खुलुमबाय BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुना नायदो जाहाथे भिडिअ बानाय सिगां नटिफिकेसन सहैनाय। प्रमद बर'नि दैदेननायाव बावखुंग्रि ओनसोलनि रायजोफोरखौ लानानै गामियारि सांग्रांथि मेल लानायखौ लानानै बावखुंग्रि बियाबनि TLCC मासिगिरि सनजय नार्जारिया गोजोननाय फोरमायदों। BTR सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि मैया क'क्राझार सहरनि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय करनियागुरि राभा बस्तिनि गेलेग्रा फोथाराव गामियारि रायजो राजाफोरजों उदाङै सावरायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दुलाराय कच राजबंशी फरायसा आफादनि आफादगिरि बलराम ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि सुनान्त रायनि खौरांगिरिनि मेल। हावलिनि गुवारसा SSB केम्पनिफ्राय दावबायनो लादों बारदार ओनसोलनि लाइमोनफोरखौ बाक्सा जिल्लानि हावलिनि मुयागाछा केम्प। मैयाहाय सा 14 जन लाइमोनफोरखौ दावबायनो लादों। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय हारिनागुरि राभा बस्तिनि गेलेग्रा फोथाराव भिलेज काउन्सिल एसेम्बलि थामहिनबा गामियारि रायजो राजाफोरजों सावरायनाय मोनसे हाबाफारि BTR सरकारनि बानजायनायाव लानाय जायो। BTR मावफुं सोद्रोमा अखिम मुसाहारिनि खौरां मेल। BTR मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिनि खौरां